आं बुंदों 800खौ नों होदो आं मोनसेनिल' होनो होदोंमोन बेखौ बे खोथाखौ नों बुंदा होननांगौ आंखौ लाजियासै नोंसोरो साला बिहाम नोंसोरो फिकुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बानायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव बांद्राय गोलाव भिडिअ नङा जास्ट गुसुं मोनसे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना नुगासिनो जिहेतु जाय मुंदांखा इउटिउबार एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारि बिथांमोननि संसार जानाया जिबायदि दा गुलाय गुजाय नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ बिनि सायाव जे बिसि फिसायनि गेजेराव मा दावहा सोलिगासिनो दङ आरो भितरि मा जाबाय थादोंमोन आरो जाय समाव एनिथिं एमजेआ सासे सिख्लाखौ लानानै खारदोंमोन बे एमजिनिनो माने बिखुमजोसो जानाय सोमोन्दो दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम आं बुंदों 800खौ नों होदो आं मोनसेनिल' होनो होदोंमोन बेखौ बे खोथाखौ नों बुंदा होननांगौ आंखौ होमबा मानो सासेखौल' दाय होफैखो नोङो बेजों रायलायनानै जेबो लाब गैया आं बुंबाय नों मोनसेनिखौ 800खौ होदो होनदों आं बुंदों 800खौ नों होदो आं मोनसेनिल' होनो होदोंमोन बेखौ बे खोथाखौ नों बुंदा होननांगौ आंखौ होमबा मानो सासेखौल' दाय होफैखो नोङो मोजां बिजिरब्रा सानैखौबो बिजिरनोबा मोजां बिजिर आरे नों होदावबाय थायोबा आंथ' बुंखागोन आं होदाव जाबाय थानो बायो आरे थाजानो बादों आं थांगोन ना माथो नोंनि सभाब चरित्रखौ आं नुजोबखाबाय आं फेरलायबाय दिनै बिनिखायसो आंनि मेगना नोंनि महरखौ नायनो हायाखै आंनि मेगना नोंनि मोखांखौ नायनो बानानै आं दाया सोरनि बिजिरनो आं बुंबाय दा बेखौनोथ' मा जादों आं आखाइ थिखांदों आं मानियो किन्तु 800 थाखानि थाखाय आंनाव गैयैखायसो आं बुंदों आंबो बुजिगौ किन्तु आं साउथलाया बजार खालामबाय आं जेबो सानाखै नोंसोर मा मोनथिनो नोंसोर बादि मानसिफ्रा मा मोनथिनो आंनि थाखाय बियारै फसंफैदों जाय बियारैया नायनो थाङोब्ला सोमोन्दोआव आंनि बिमादैसो जायो आंनि बिमानि बिनानावसो जायोमोन आंनि थाखाय बियारै लाबोदों लाजिनो रोङासै लाजि सिं गावनि बिजामादैजोंनो उन्दुबाय गावनि बिजामादैखौनो लानानै खारबाय नों बादि बैथालिया बोरैनि बिमादै जायो होननानै बुङोब्ला बोरैनि एमजेनि बिखुनजो जायो होननानै बुङोब्ला बियो दिनै आंनि बिबै आंनि बिमानि बिमा अचे आंनि बिबैनि बिनानाव अचेनि फिसाजो बियो लाजि रोङिया बिनानाव अचेनि आंनि बिबैनि बिनानाव अचेनि फिसाजो बियो लाजि रोङि बै गुन्दी स्टारलिना गुन्दिया आंनि बिमादै जायोमोन नाथाय बेबादि मानसिखौ आं दिनैनि दिनाव आं बिमादै लिंनो हानाय नंला मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अजयग असभ्य लाजि रोङि गावनि देहा फालांगि खालामनानै जाग्रासो नोंसोरो लाजि सिं दिनै बुंनो थाङोब्ला जाय समाव दिनै जोंनि हाबा जादोंमोन एमजेनि आरो आंनि रिसेपसना बै 28 डिसेम्बरावहाय जोंनि न'आव जेब्ला वेस्ट बेंगलाव रिसेपसन जादों स्टारलिनानि बिमाया आंनि रिसेपसनखौ जानो फैदों बिसौ जायो नालाय आङो बिनि बिमानि स्टारलिनानि बिमानि बिसौ जायो नालाय आङो आंनि हाबाखौ जानो फैदों दिनै बेबादि बैथालि लाजि रोङि सासे गुन्दी नालायक मानसिया दिनै आंनि फिसायखौनो दिनै लानानै खारदों बेसेबां दुखुनांथाव आरो फेसबुकआव नोङो लिरलायबावदों नोङो गोसो गोरोबलायनानैसो नोंसोरो फैदों
बाप लाजियासै नोंसोरो साला बिहाम नोंसोरो बिखुनजो बिजामादै उन्दुलायनो नोंसोर लाजियासै जाय सिख्लाखौ एनिथिं एमजेआ लानानै थांदों स' बियो जाहैदों एनिथिं एमजेनि बिखुनजो जाहैदों थ' बोरै बिखुनजो जाहैदों होनब्ला नोंथांमोनाथ' प्रिति नार्जि नारि बिथांनिफ्रायनो रोखा रोखा मिथिखाबाय प्रिति नार्जि नारिनि बिबैनि बिनानावनि फिसाजोनि फिसाजो दा बेफोरबायदि माने एसे गोलाव आरो सोमोन्दोआ थेवब्लाबो बिथांमोना माने मोनसे परियालनिनो जायो स' एनिथिं एमजेआ माने बिखुनजो जाहैयो दा बेफोरबायदि थ' फारसेथिं नोंथांमोना मिथिगौ जे एनिथिं एमजेआ जाय सिख्लाखौ लानानै खारदों जेब्ला रायजोफोरा प्रिति नार्जि नारि आरो एनिथिं एमजेखौ गोरोबलायनानै होदोंमोन थ' बै समाव गोबां कुइसन खालामलायनायनि गेजेराव जे जाय स्ट्रिलिना नार्जि नारि स' बिथांखौ एनिथिं एमजेआ लाना खारदोंमोन बैखौ माने एनिथिं एमजेआ फानग्रा देहा फालांगि होननानै रायजोफोरनियावबो बुंदों आरो बिसिनि सिगाङावबो बिथाङा फोरमायदों होननानै बुंदों आरो दा प्रिति नार्जि नारि बिथाङाबो बुंबाय जे बै जाय सिख्लाखौ एनिथिं एमजेआ लानानै खारदों बे सासे देहा फालांगि आइजो बा सिख्ला दा बेखौ जोङो मिथिबाय अब्ला बाथ्राखौ साननानै नायदो दिनै एनिथिं एमजेआ बेफोर माखासे बाथ्राफोरखौ मिथिखायो आरो बिसोरनि जिथु थासारि बे सोलिबोखाबाय थादों माने जाबायानो थाखादों सिंजों सिं आरो बेखौ गेजेर गेजेर ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बिथांमोना माने फोरमायगासिनो आरो जिबायदि बिथांमोना जि थासारिया जि नांलाय खमलाय जाबाय थादों दा बिथांनि प्रुफ हिसाबै बिथांमोना उनाव नांगौ होननानैनो बिथांमोना भिडिअ कल रेकर्ड बेफोरबायदि माने खालामनानै लाखाजोबदों आरो थ' अब्ला सोर सैथो सोर नंखाय सोर देरहागोन बेखौथ' जेबो बुंला आरो गुबुननि मेटाराव बा पार्सनेल मेटाराव इसेबां बाथ्रा बुंनांगौ होननानै साना जास्ट नैबे बाथ्राखौ फोरमायबाय जे जाय सिख्लाया एनिथिं एमजेजों खारफादों बे सिख्लाया सासे फालांगि होननानै मिथिदों थ' बे बाथ्रायासो एसे माने साननो गोनां थ' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामदो